खारदो नों थांनांला आंखौबो खारबाय इखो तो हेलो गाइस गिबि-गिबियावनो आंनि BM ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायफिननाय जालायबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव दिनै खावला सिबला ओंखारफैलायबाय आरोना गाइस तो गाइस दिनै आङो सुकियाव फैदो आरोना फैनायनि थांखिया बेनो जाहैबाय माने जोंनि दा ट्रेभेलिं बायदिसिना माने 1 इयार्स जाबाय आरोना बेनिखायनो जों दा एनिभार्सारि खालामनो होननानै फैदों आरोना गासैबो ज' माने सोरबा सोरबि सोलाबदो सोरबा सोरबि सोलाबाखै जाय सोलाबदो बेखिनिया फैबाय आरोना गाइस नोंथांमोननो मा सिन जालाङो नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो आखायाव लाबाय आरोना गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामबाय आरोना गाइस बहुत एन्जय जागोन दिनैनि भिडिअआ माने ओइ ससमा गानना माथो माबा खुया सुंगला जोब्बाय गाइस फैलां लाजियोलै गाइस बेखिनि आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसेनो सोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैखांदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरोना गाइस बेनो नोंथांमोना सापर्ट होदो आरोना आं माने भिडिअखौबो थाब लाबोनो हायाखै मानो होनबा प्रब्लेम जाना दङ एसे माने आं खामानियाव बेस्थ' जाना दंथ'यो आरोना गाइस न गाइस ससमा गाननायखौ माबायदि नोंथांमोना कमेन्टआव टाक थुना होबानो जाबाय आरोना गाइस बेखिनियानो दा नोंथांमोना देखायलांगासिनो मा सिन जायो गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाय गाइस जोंनि आलासिफोरा मोनफैहां जागासिनो दं आरोना जों दा एसे जायगाखौ साफाय खालामनानै लाखिनोसै आरोना दोननोसै एसे बयनानै दोननोसै आरोना गाइस तो गाइस नै जोंनिया माने आलासिफोरा मोनफैबाय आरोना नै आलासिफोरा बिथांसो आरोना मानो ओरैबायदि मोनदोंबायलै फैगोन होननानै आं मिथियामोन माने नुबाय खावब्लाब्ला नुबाय आरोना बेनिखायनो आसरित जाबाय आरोना बेखिनियानो आरो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय बिथांखौ फार्स्ट टाइम क'क्राझाराव लोगो मोनदोंमोन दिनै सेकेन्ड टाइम लोगो मोनबाय आरोना जोबोद गोजोननाय मोनबाय बिथाङा हेन्डसामखा आरोना सोरबा आरो बाक्सानिफ्राय सिख्लाफोर नांगौबा कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय सासे हरफागोन दानलांखागोन आं दानलांगोन हरफागोनबो दान होखा ब्लगाखौ एसे बेरायदों जों नै ओमफ्राय जाय ब्र'नि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना जाबाय माने सापर्ट खालामनायखौ आरो बर'जों सापर्ट खालामनाय बर' हारिनि जै तो गाइस नै फैनायावनो आदा सासेखौ लोगो मोनलायबाय दाख्लै माने क'क्राझारावसो लोगो मोनदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै आरो सेकेन्ड टाइम लोगो मोनलायबाय लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना आंबो नोंसोरखौ माने दंखायो होननानै सानाखैमोन आरोना ओमफ्राय नोंसोरखौ साडेनलि लोगो फैनानै बिराद मोजां मोनदों ओमफ्राय आरो जायगाफ्रा बरिया फैनानै बोरै मोनदों बाक्सायाव फैनानै आं बुहुद मोजां मोनबाय बेयाव फार्स्ट टाइम दिनै बे जायगायाव फैनाया खैबारसो ओरैनो खेबब्रैसो जाबाय आरोना ओमफ्राय बेफोर जायगायाव फैफेराखैमोन आरो ओमफ्राय जेनाखि आं बुंनो सानो आरोना जेनाखि ब्र'नि चेनेलखौ नायनानै सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै थाबैनो बयबो मदद खालामलायनानै होदो जाहाथे थाब फेमास जानो हायोबा ग्र' खालामनो हायो ब्र'आबो मोजां बेनोसै आरोना आरो ब्र'नि चेनेलाव जेनाखि भिउवार्स नोंथांमोन आंनिखौबो नायनानै होदो साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि चेनेलनि नामा जाबाय नोजोर नार्जारि नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामनानै कमेन्टआव गावसिलाजों हरबानो जाबाय आरोना आदायाव थेंक इउ ब्र' बेखिनियानो आंबो बुंनो रोङा आरोना बारा गोदानसो लासैनो जालांगोन दे तो गाइस नै आरो सासे दङ जोंनिया हेन्डसाम बय नै गाइस नै बरिया हेन्डसामखा ओरैनो बरिया हेन्डसाम बय मा हेन्डसामखा तो गाइस नोंथांमोनाबो एसे सापर्ट होदो ब्र'आबो बुहुद खस्थ' खालामनो ट्राइ खालामबाय थायो नाजाबाय थायो सम राइडआवबो खालामो ब्र'आ तो सापर्ट होलायलायदो एसे माने ब्र'आबो होमबासो थुलुंगा खाङोना भिडिअ बानायनो थाखाय तो दिनै केकानाय फैबाय ब्र'मोननि बे ग्रुपआ नोंसोर नङा होमबा फुदों दा ट्रेभेलिं बडिसआव तो बेस्ट अफ लाक তো ধন্যবাদ জনাইছোঁ মোক ইয়াতে মাতাৰ কাৰণে আৰু আপোনালোক যাতে
এনেকৈ আগবাঢ়ি যাওক এইটোৱে কামনা কৰিলোঁ মানে এইবাৰ এতিয়া কিবা নাই Halo. Thank you so much. Aku invite खालामनायनि थाखाय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आंनि मुङा हिमांशु नार्जारि। ओमफ्राय आं बाक्सा मुसलपुर बिटिआर आसामनि। ओमफ्राय आरो बे प्रग्रामनि थाखाय माने फार्स्ट इउनिभार्सिटिनि थाखाय बुहुमनि बे टिमखौ माने माबा जाहाथे आगोलाव मोजां खामानि मावलांबाय थागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। बारा बिदि बुंनायाव बारा एक्सपिरियेन्स गैया। थ' बेखिनिखौ बुंनानै आं आंनि बुंनायखौ दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ। ফুল থাকিব পাৰে এইটো আয়োজন কৰাত মানে এবাৰ আমাৰ ফাৰ্ষ্ট টাইম সো আপোনালোকৰ পৰা আমি শিকিম বুলি আপোনালোকক মাতিলো আমি আপোনালোকে আমাক সাপোৰ্ট কৰিলে যাতে নেক্সট টাইম আমি আৰু ইয়াৰ চাই আমি ভালকে কৰিব পাৰো এইখিনিয়ে ক'লো সো এটা টাইম হ'ল বহুত এইকাৰণে আমি দেৰি নকৰাকে কেক কাটা কাৰ্যসূচীটো আৰম্ভ কৰোঁ আৰু खुलुमबाय बयखौबो आं सिगाङावनो हामबाय होनो बे दा ट्रेभेलिं बाडिसनि फाउन्डार प्रेम thank you so much ओमफ्राय बिनिनो टिममेट आंखौहाय इनभाइट खालामनायनि थाखाय नोंसिनि फार्स्ट एनिभार्सारि सेलेब्रेसनावहाय ओमफ्राय नोंथांमोना मोजाङै मोजां बे नोंसोर दे ट्रेभेलिं बाडिस ना बेबायदि नोंथांमोना दङ नोंथांमोना जयै बिदिनो लोगो लालायनानैहाय नोंथांमोना नोंसिनि थांखिसिम सहैथों आं बेखौ बुंनानै तो गाइस जोंनिया माने केक हानाय हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय आरोना गाइस जों दा हालांबाय थानोसै आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय दसे सम आङो बेरायनो थांदोंमोन बेवहाय आं माने माबाजोबनो मोनासै आरोना माने खोन्थिजोबनो हायासै गाइस गाज्रि दामोन आरोना तो गाइस नोंथांमोना नायलांबाय थालायबानो जाबाय आरोना दिनैनि शर्ट भिडिअखौ गाइस 1 2 3 तो गाइस जोंनि दा ट्रेभेलिं बाडिसनि माने फार्स्ट एनिभार्सारि आरोना नै बिथांखौ आं फंनैसो बुंनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आंनि चेनेलाव सो जोंनि दा ट्रेभेलिं बाडिस ग्रुपआ दिनै फाइनालि बोसोरसे जाबाय सान्दुं बिराद दों मोखा केक सेक नांनानै मोदानजोबलायदो जोंख्लाबलायदो ओमफ्राय जोबोद गाहाम नांदो गुबुन गुबुन ग्रुप्सनि मा होनो बाइकार्सफोर फैदो एखेलगे लोगो नांदो इन्जयमेन्ट खालामदो जों दिनै जों दा 1 इयार जार्नियाव नोंथांमोना जेसेबां जोंखौ सापर्ट होबोदो जायफोर जोंखौ सापर्ट होबोदो बिसोरखौ जोबोद थेंक इउ थाबाय ओमफ्राय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट होलांबाय थायो जोंबो बेबायदिनो आवगायलांबाय थानो हायो जोंना एबार फार्स्ट एनिभार्सारि इयुनाव जाहाथे जों बिनिफ्राय गिदिरनिफ्राय गिदिरसिन खालामलांनो हायो जाहाथे जोंनि ग्रुपआबो गिदिरनिफ्राय गिदिरसिन देरलाङो जोंबो जोंनि जि थांखि लानानै जों बे ग्रुपखौ बानायदोंमोन बे थांखिखौ जों मावलांनो हायो बेखिनिखौनो आं बुंबाय आरोना बेखिनियानो थेंक इउ एनिभार्सारि थेंक इउ बार्थडे बय थेंक इउ हेपी एनिभार्सारि यो हेपी एनिभार्सारि बाय थेंक इउ दिनै जुग जोलांबाय थाथार ना जोंनिया बोरै जासै सोलिनानै सामु जानोसै केकखौ नै बरिया गोदै सोरबा गोरि हिन्जावसो बानायदों खोमा गोदैथार
To guys, finally dinisi माने मा होनो इखो ड्रन नांनो मोनदों आरो ना मायबा गाबगासिनो आरो ना सिङाव बिरहोनायसो दा बिरहोनायनि आरो ना तो गाइस जोंनिया माने इउनिभार्सिटिया एसे बिखिनियावनो थुंगेबाय आरो ना गाइस बेखायनो एसे रंजाबाय आरो ना जोंनिया गासैबो बिथांमोना तो गाइस दिनैनि इउनिभार्सिटिया जोंनिया दार्टि बिल्डिं बायदिसिना बेखिनियावनो थुंगेबाय आरो ना गाइस सुकिनिफ्राय होखारबाय जोंखौ थाला मा होनो थफ्ला थसि लाना खारजोबसै आरो ना जों गाइस hey guys hey bro जोंखौ होखारबाय सुकिनिफ्राय ओंखारबाय खारनोसै दे मोजां थालायदो मोजाङै गोजोननाय मोनबाय ब्र फैनानैहाय थेंक इउ नोंसोरखौबो लोगो मोनलायबाय मोजाङैनो मोजां ओमफ्राय जोंनिसिमबो थांदो थाबनो दे थांगोन गाइस थांगासिनो दं चिराङाव दे बाय बाय गाइस जोंनि आदामोनखौ बिदाय होलायनोसै आरो ना दारागावनिफ्राय माबा सुकिनिफ्राय होखारबाय आरो ना जोंखौ जों थफ्ला लाबोजोबबाय नै खारनोसै जों दा लोगो मोननानै मोजां मोनबाय थाबैनो लोगो मोनफिनगोन मोजां थांदो आरो ना थांगोन ना चिराङाव थांगोन सरलपारा थांगोन एबार थाबैनो लोगो मोनगोन नै आरो नै हिमांसु आदाखौबो होखारसै जों खारदो नों थानांला आंखौबो होखारबाय होखारबाय थांसै आं दा थांदो लाबाय बाय गैया तो गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरो ना नै हिमांसु आदाजों आं दिनै आंनि भिडिअखौ फोजोबगोन आरो ना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनथो कमेन्टफ्राव एसे जनायहरदो औ मोजां मोनाखैबा मोजां मोनाखै डाइरेक्ट बुंखा ना ब्र'खौबो सापर्ट हो ब्र'आबो भिडिअ माने आं सिगांबो बुंखाबाय बुंनायालाय ना औ तो मोजां नांबाय दिनै एखेल'नो ज' लोगो मोनबाय माने लोगो मोनबाय थाया जों गोबावजों खेबसे लोगो मोननाय जायो तो बेखिनियानो आरो ना मा बुङो बहुत गरम बाय गाइस थेवबो जोंनि प्रग्रामा मोजाङै जोब्बाय पुरनाबो जोबोर खस्थ' खालामदो दाख्लैफोरनिफ्रायनो जों बिराद खारथिंगासिनो ओमफ्राय दिनै फाइनालि मोजाङै जोब्बाय आरो ना गाइस दा हराव देनजार उन्दुखानोसै आङो सर गैखायै उन्दुखानोसै पुरा बेखिनियानो आरो जायफोर फैदोंमोन जोंनि प्रग्रामाव बिसोरखौ गासैखौबो साबायखर आरो नोंथांमोना जोंनि बे ग्रुपखौ सापर्ट होबानो जाबाय जों जाहाथे इयुनाव आरो मोजां खामानि मावलांनो हायो आरो पुर्ननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होजोब गाइस बिराद खस्थ' खालामो इयो न'आव मा होनो इना दखानबो दंबावो दखानबो सालायो नोंसोरनि थाखाय भिडिअबो लाबो नोंसोर मानो बारा नाय भिउसखौ ग्लाब लाबना हो गाइस भिउसखौ ग्लाब लाबो बेखिनिखौनो बाय बाय गाइस